Hello friends, बरायबाय Bodo Job Info official YouTube channel आसा खालामो बयबो मोजां दङ काट मार्क्सआ बेसेबां थांगोन आरो लोगोसे एग्जामा बेसेबां जागोन बिनि सायाव आपडेट लाना फैदों कास्ट ST SC OBC UR दा काट वाइज बेसेबां थांगोन जोङो कास्ट वाइजआव जों बेखौ नायगोन मेल फिमेल आरो लोगोसे जों एनालाइज खालामगोन बेसेबां थांथावना एग्जाम होनो थाखाय बेनो जाबाय नोंथांमोननि एक्साइज एन्जेल अर्डारावहाय दा लोगोफोर गोबाव खालामा जों थांगोन फै अफिसियेल नटिफिकेसन नायगोन सेलारिया गोरोबा एसे खम बारा दङ दा जों खम बाराखौ नायगोन एक्साइजनि आरो लोगोसे जोङो जेल अर्डारनिखौ नायगोन दा जों फार्स्टआव नायगोन एक्साइजनि दा सेलारि मोनगोन 14,000 निफ्राय जागायनानै 49 सिम प्लास ग्रेड फी थायो 5,000 पर मान्थ बेखौ दाजाबनानै टटेल जोबजासिम नोंथांमोना 54,000 नोंथांमोना मोननाय जागोन अके 54,000 नोंथांमोना मोननाय जागोन लास्टसिम स' नोंथांमोना मोननो हागोन आरो बेनिफ्राय बारायला स' बे जाबाय पर मान्थ नोंथांमोना मोनगोन एन्ड बेनिफ्राय दायो काट अफ होनोब्ला दा लोगोफोर काट अफ होनोब्ला जों पस्टखौ जों गिबियाव नायग्रोनांगोन जों गिबियाव पस्टआ नै 16 दङ हौवाफोरा एन्ड हिन्जावफ्रा 7 दङ जुदि 1:5 लांगोनब्ला बिदि लिरनाय दं नालाय अब्ला जोङो 16 जों इन्टु खालामबा 5 × 6 30 जाबाय ओरै 3 थाबाय 5 × 1 एन्ड जोंहा 80 केन्डिडेट्स एग्जाम होनो लिंहरगोन हौवाफोरखौहाय एन्ड हिन्जावफोरखौहाय 35 केन्डिडेट्स एग्जाम होनो लिंहरगोन जुदि 1:5 लांमारोब्ला दा बेबायदि दङ आरो लिरनाया 1:5 लाङोब्ला अब्ला काट अफ नोंथांमोना नायदो दा काट अफ होनोब्ला स' रानिंआवथ' एक्सेलेन्ट हाखाया हमना ला रानिंआवहाय 16 एबा 15 बेबायदि थाबाय एन्ड बेनिफ्राय लं जाम्पआवहाय 20 एबा 19 मोनबाय अब्ला स' जुदि बेबायदि गासैबो मोनदोंबा बेबायदि एभारेज जागोन बेनिफ्राय खमबो मोनदों जानांगौ जुदि खम मोनोब्ला खम थांगोन टेनसन दाला जायफ्रा खम नाम्बार मोनदों अब्ला जोङो बेवहाय दिहुनसै काट अफ होनोब्ला स' नोंथांमोना मोनदों नै बेबायदि सिस्टेमावहाय दा हमना ला लं जाम्पआवहाय हमना ला 19 एबा 20 एक्सेलेन्टखौ लादों खायसे हमना ला 20 एन्ड बेनिफ्राय रानिंआवहाय हमना ला 16 एबा 15 बेबायदि कमन मोनदों अब्ला स' हमना ला 19 प्लास हमना ला जोंहा 16 हमना ला कमखौनो लाबाय अब्ला स' नोंथांमोना मोनदों ओरै 5 एन्ड बेनिफ्राय 35 स' बेबायदि कमन ओंखारदों आरो 35 कमन ओंखारदों बाट बिनि एसे खमबो थांगोन एसे बारा थांगोन जास्ट एसे खम थांगोन एन्ड बारा थांगोन जेबो टेनसन दाला स' नोंथांमोना हमना ला जास्ट खायसे रानिंआव हमना ला एभारेजआ जुदि 13 14 मोनदोंबा 13 आरो 14 बेबायदि मेक्सिमाम मोनदोंब्ला थ' बेजों काट अफ थांगोन आरो खायसे जुदि 16 आरो 15 मोनदोंब्ला बेजों काट अफ थांगोन हमना ला जों खमखौनो लानोसै दा जोङो लं जाम्पआव हमना ला 19खौ लाबाय 19 लाबाय प्लास जोङो रानिंआव जोङो 14 लाबाय अब्ला स' बेबायदि मोनदोंब्ला स' नोंथांमोनाहाय नै बेबायदि 33 स' 33 प्लास एसे थांनो हागौ बा खमबो थांनो हागौ नोंथांमोना बेखौ नायना लादो स' बेनिखायनो नोंथांमोना बे जायनाखि बे रिलिखौ होदों नोंथांमोना बे एक्सारसाइजआवहाय अब्ला कमेन्ट्स खालाम बेसेबां मोनखो अब्ला बेनिफ्रायनो काट अफ नोंथांमोना गावजों गाव मिथिलायगोन आरो नोंथांमोना मिथिगोन आरो फाइनाल एग्जाम नोंथांमोना लिरनो मोनगोन देन बेनिफ्राय गोबां प्रसेस दंबावो स' नोंथांमोननि भाइभा टेस्ट दङ आरो एग्जाम दङ स' एग्जामा 50 मार्क्सनिल' जागोन दा नै गोबां प्रसेस दंबावो बेखायनो गोबां दं प्रसेसआ एग्जामा स' एग्जामा 50 एन्ड बेनिफ्राय फिजिकेला 40 आरो एनसिसि एन्ड बेनिफ्राय अरेल थ' एनसिसिखौ लाखाया गैखाया मेक्सिमाम 100 मार्क्सनि सिलेक्सन प्रसेस जागोन नोंथांमोना बेखिनिखौ मोनगोन एक्साइजआवहाय दा बे जाबाय जेल अर्डारनि नोंथांमोननि 14,000 निफ्राय जागायनानै 60,500 प्लास ग्रेड पे 5,200 पर मान्थ मोनगोन बिनि सेलारिया एसे बारा एक्साइजनिफ्राय बारा मोनो बे जाबाय आसाम पुलिसजों सेम नालाय स' आसाम पुलिसना एसे बारा मोनदों बेयाव एन्ड बेनिफ्राय नोंथांमोना गोबां मोनहैगोन आरो जोबजासिम स' नोंथांमोना नै 65 गाहाम जाहैगोन 65नि बारगोन थ' नोंथांमोना जोबजासिम आरो एन्ड बेनिफ्राय जोङो दायो नायोब्ला पस्टआ जाबाय एसटिपिआव 10ल' दङ अके एसटिपिआव 10ल' दङ जुदि 1:5 लाङोबा नोंथांमोना 50 केन्डिडेट्स एग्जाम होनो मोनगोन मेलावहाय एन्ड फिमेलावहाय सानैल' दं पस्टआ अब्ला 10ल' एग्जाम होनो मोनगोन अब्ला बिनि काट अफआ गोजौ थांगोन बेखौ मिथिबाय दा जोङो 150आव आनरिजार्भ मोनदों अके 150आव आनरिजार्भ मोनदों अब्ला साबा लेंहरब्ला स' नोंथांमोना मोनदों 750 नोंथांमोनखौ एग्जाम होनो लेंहरगोन अब्ला नोंथांनि नामा बेयाव थानो हागौ ओंखायनो नोंथांमोना जुदि मोजां नाम्बार मोनदोंबा जुदि 35 प्लास मोनदोंबा आनरिजार्भ फैनायनि चान्सआ दङ आनरिजार्भ फैनायनि चान्सआ दं इउआरआवहाय 35 प्लास मोनदोंबा हमना ला 36 बेनिफ्राय 37आ इउआरआव थांनायनि चान्सआ दंखायो एसटिब्लाबो एन्ड बेनिफ्राय फिमेला एसे खम काट अफ थांगोन जास्ट 33 34 आनरिजार्भआवहाय एनअबिसिआ 36 35 बेबायदि थांनायनि चान्सआ दङ मेल केन्डिडेट एनएससि 36 नोंथांमोनाबो चान्सआ दङ एन्ड बेनिफ्राय एसटि स' एसटि होनोब्ला स' लं जाम्पआवहाय हमना ला 19 एबा 18 थाबाय एन्ड बेनिफ्राय रानिंआवहाय 16 एबा 15खौ लाबाय अब्ला स' नोंथांमोना ओरैहाय प्लास खालामनांगोन अब्लानो काट अफ ओंखारनाय चान्सआ दङ स' बेनो जाबाय नोंथांमोना 18 जुदि 15 प्लास खालामबा स' नोंथांमोना मोनदों बेनो जाबाय नोंथांमोना 34 आरो 33 आरो लोगोसे 35 मोननाय दङ थ' नोंथांमोना सेफ जनाव दङ आरो बेनिफ्राय खम एसे खम आरो एसे बारा थांगोन हमना ला नोंथांमोना बेखौहाय उनाव मिथिगोन बाट
पस्टआ खम बेखायनो बेखिनि काट अफ एक्सपेक्टेड दिन्थिदों गाज्रि मोना जाहाथे आं बेखौ खावलायो जायफ्रा खम नाम्बार मोनदों बेखायनो कमेन्ट खालाम जायफ्रा नाम्बार मोनदों बेसेबां मोनदों कमेन्ट्स खालाम अब्लानो नोंथांमोना काट अफ दिन्थिनो हागोन बा नोंथांमोना मोननो हागोन दा बेनो जाबाय एसटिपिआव हमना ला 10ल' नालाय 50 जना जुदि नोंथांमोना गासैबो 34 36 मोनदोंबा बेनो एभारेज सोलिगोन आरो जुदि 32 एबा 30ल' मोनदोंबा स' बेनो नोंथांमोननि काट अफ सोलिगोन दा बेनोमोन आरो लोगोफोर बेनिफ्राय नोंथांमोननियाबो एग्जामा बे सेम कन्डिसन अके